रायनायाव बेवहाय गिदिर मोनसे BPFनि मिटिं जादों। बेहाय हाग्रामा महिलारि बिथां फैदों, आंबो फैदों आरो गासैबो BPFनि दैदेनगिरिफोर फैदों। दिनै नुनो मोन्दों गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासिबो ओनसोलनिफ्राय हाजार हाजार मानसिया बेवहाय बाहागो लाफैदों। बेहाय खमसे खम 20,000नि बारा मानसिफ्रा बाहागो लाफैदों। बेनो बेखौ देखायनाय जादों जे फैगौ MP इलेक्सनाव गासिबो ओनसोलनि बिभिन्न जाथि गस्थिनि रायजोफ्रा BPFनो भट होनो थाखाय बयबो रेडि जानानै दं। खालि इलेक्सना माब्ला जायो बेखौल' नेगासिनो दं। नोंथांखौबो BPFनिफ्राय दासिम फाइनाल जाथ'वाखै, बावैनो फाइनाल जागोन। जे इलेक्शन कमिशना नटिफिकेशन होनाय लोगो लोगोनो जोङो केन्डिडेट डिक्लेयार खालामगोन पार्टिनिफ्राय। दा आगसारिनि BPF नेताफ्रा आंनि नामखौनो फाइनाल खालामनायनि लामायाव दङ होननानै बुंदों आरो आङो केन्डिडेट जानानै BPF दलखौ देरहाहोनो थाखाय रायजो राजाफोरनि समर्थन मोननो थाखाय आङो जबरदस्त खामानि मावगासिनो दङ आरो मावगोन। आरो देरहाखांनायनि उनावहायबो जोंनि रायजो राजाफोरनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनायनि खामानियाव आं नांथाबगोन आरो BTCआव शान्ति प्रतिष्ठा खालामनाय, खौसे लाबोनाय आरो उन्नयननि खामानि मावनायाव आङो गोसो मोदोम होनानै खामानि मावगोन। BPF दलआ इतिमध्ये थिरांथा लाबाय। क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि समस्तिनिफ्राय मोननैयावबो दारायगोन आरो बे दारायनायाव जों खुनु पलिटिकेल पार्टिजों लोगोआव थांफानाय नङा। BJPजोंबो जों लोगो जाया, कंग्रेसजोंबो जों लोगो जाया बा गुबुन पार्टिजों जिखुनु पार्टिजों जों लोगो जाया। इन्डिपेन्डेन्टलि निजा बबियायै जोङो इलेक्सन दारायगोन। जों नाथाय नुनो मोन्दों कंग्रेसजों लोगो जानो सावरायगासिनो दं। बेयो प्रपागान्डा जोंनि अपोजिसना जोंनि सानै आगोलनि मन्त्रि आरो दानि सासे MLA बिथांमोनहा गुवाहाटियाव थांनायाव मोनसे हटेलाव ओंखाम जानो होननानै लान्च खालामनो बिथांमोना थांदों। दा ल'नाव लोगो मोनहैबाय जे बेहाय कंग्रेसनि माखासे माने दैदेनगिरिफ्रा ज' दङ। दा बेहाय नुलायलायबाय, रायलायलायबाय, जिरायलायबाय, बिभिन्न खोथा रायलायबाय। बेखौनो सोरबाया फट' खेबनानै BPFनि दैदेनगिरि सानैया कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों माबानि थाखाय एलायन्सनि थाखाय रायलायदों होननानै बेखौ फोसावदों। बेयो मिसा। बिना गयारिया मोनसे बाथ्रा बुंदों, माने BPFआव दैदेनगिरि गैयिनि थाखायनो प्रिथिराज नारायण देबनेसखौ बिजाबनि गसंनाय दोननाय बेखौ लाना मा बुङो? बियो जोंनि संगठननि मोनसे दलनि सिद्धान्त। दा बेखौ मानो होदों होआखै बेहाय गोबां जोंहा खोथा दङ। दा बिथाङा जोंनि दलनि सायाव बुंनांगौनि जेबो खोथा गैया। जोंनाव BPFआव नेतानि अभाब जायाखै। BTCनि प्रत्येक जाथिनि दैदेनगिरिफ्रानो BPFआव ज' दंजोबो। बेवहाय नेतानि जेबो अभाब जायाखै।